खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन स्टुडियोआव आं आमिना सरगियारि दिनै प्राइम 24 हेडलाइननि एक्सक्लुसिव मा जागोन बैसागुआव नोंथांमोनखौ बरायबाय। सोरगिदिं जेरावबो सोलायनायनि इसारा होदों। बोथोरा खोन्दो खोन्दो थांदों आरो थांदों। दाउ खौवौआबो दालायाव बानानै खौवौ खौवौ गाबनानै गोदान बोसोर फैनायनि इसारा होदों। बारि खनायाव थानाय खोफौ बिबाराबो स्रा बारग्लांनानै बोथोर गोदानखौ बरायनो थियारि जादों। नाथाय मानसिफोरनि गोसोआव मानोबा गोसो थानानैबो एरायनांनायनि माबा मोनसे इसारा नुनो मोन्दों। बोसोर गोदानाव गोसोआव थाखुमानाय दुखु दाहाफोरखौ बावगारजोबनानै गोसो होसारना रंजानो साननायाबो गोसोनि मिजिंखौ गोसोआवनो दोनफिननो गोनां जादों। कभिड-19नि गिलु-बालु गाग्लोबनायजों दुलाराय बुहुमानो दिनै खैफोदाव गोग्लैनानै दङ। दिनै भारत सरकाराबो गिबियाव 24 सान लकडाउन आरो बेखौ बारायबावनानै 30 एप्रिलसिम खालामनायाव बर'फोरनि आमाय थख्ल' बिखानि खावसे बैसागो रंजानायखौ दोनथ'नांगौ जादों। नाथायबा गामिनि रायजोफोराबो गोसोखौ बांद्राय हगारसाराखै। देग्लाय रंजानो मोनामालाय मा जानो, बैसागोआथ' उनावबो फैबावगोन। भारत सरकारा फोसावनाय लकडाउनखौ मान होनानै 3 नं महनपुर गामिनि रायजोफोरा बेबायदि फोरमायो। देग्लाय जों कर'ना भाइरास जिथु मारखि बेमारा जोंनाव फैनो बुहुमावनो साग्लोबजोबना दं। बेनिखायनो जोङो दा सरकारा जेनेखा जोंखौ माने साबधानता होदों, बे हिसाबै जोङो साबधाना दं आरो जों गुबुन बोसोराव जेनेखा मागियो माने रंजायो, बे रंजानायखौ देग्लायबो लुगैदोंमोनब्लाबो जोङो बे बेमारनि थाखाय जों बेखौ सरकारा जेरै बिथोन होदों बेफोरबायदि फालिनो सानदों। जों गुबुन बोसोराव रंजानायखौ मोजाङै रंजादोंब्लाबो देग्लाय जिथु जोंखौ सरकारनि बिथोन होनाया बन्द' खालामनायलाय थेवबाबो जों गोसोआव दंमोनब्लाबो देग्लाय बोसोरसेखौ दोनथ'नो साननानै बेमारनि थाखाय फैगोन बोसोराव मोजाङै रंजागोन साननानै जों देग्लाय सरकारनि जिथु बिथोन बेखौ फालिनाय जागोन होननानै जों गामिनिफ्राय माने मोनथिनाय जाबाय। देग्लायनि जिथु बैसागु रंजानाय मोजांथ' जानाय नङा। जेनेखा जोङो आरो जोंनि देहाफोरा जिथु मारखि बेमारनिफ्राय जों गोजानाव थानो हायोब्ला आरो फैगोन बोसोरफोराव जों मोजाङै रंजानो हागोन। गतिके जों सानदों जे मारखि बेमारा बारजोंनो बिरनानै बा मानसिजों मानसिनो बहुद सन्देरलायो नालाय, जों बेनिखायनो बेखौ रंजानायखौ दोनथ'नो सानदों। बर'फोरनि आमाय थख्ल' बिखानि खावसे बे बैसागोआ लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोनांथार बाहागो बायदि। दिनैनि समाव नाथाय बिसोरबो गोसोखौ हगारसाराखै। महनपुर थुलुंसि क्लाबनि गाहाय नेहाथारि एकेन बर'आ बैसागो रंजानायनि सायाव बेबायदि फोरमायो। बैसागोआ रंजानाय बोथोरबाबो देग्लाय बोसोराव बेनिफ्राय जानगाराव थानो गासैबो रायजो राजाखौ खावलायहरदों। गिबियावनो प्राइम 24 हेडलाइनसिम जोंनि 3 नं महनपुर गामिनि थुलुंसि क्लाबनि जानानै साबायखर बावहरनाय जाबाय। देग्लायनि बैसागुखौ लानानै जोङो गुवारै सावरायनायनि गेजेरजों नैबे दुंहाव थासारियाव कभिडनि जिहेथुनिखि गोसारनायनि दावराव जागासिनो दङ, बेखौ लानानै जों गासैबो सावरायलायनायनि गेजेरजों देग्लायनि बैसागु रंजानायखौ जों दोनथ'नाय जादों। मानो होनबा जोङो दा बे समाव आथिखालाव जिउजों दावहा नांगासिनो दङ। बे समाव जुदि जोंनि जिउखौ रैखा खालामनानै लाखिनो हायाब्ला, जोंना रंजानायखौ जुदि गिदिर खालामनानै थायोब्ला बे जोंनि थाखाय जोबोद गाज्रि जागोन। बेनिखायनो सरकारनि बिथोन बायदियै जों देग्लायनि बैसागु बोथोरखौ रंजानायखौ दोनथ'नाय जादों। लोगोसेनो जों गासैबो बे प्राइम 24 हेडलाइननि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गासैबो सुबुंफोरखौ आं जोंनि गामिनिफ्राय जानानै खावलायनो सानोदि गासैबो जोंनि बर' रायजोफ्रा जाहाथे बे बोसोरनि रंजानायखौ दोनथ'यो। गिबियावनो जों लाइमोन आफादनि जानानै बेखौनो गासैबो रायजोनिसिम फोरमायनो सानो जि जोंनि गामियाव दासान्दि खोब मोजाङैनो जों हानाय बायदियै ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै सोलिगासिनो दङ। दा सरकारनि बिथोन बायदियै आथिखालाव कभिड-19आ गाहामैनो जोंनाव गोहोम खोख्लैदों। बेनिखायनो जोङो जोंनि गासैबो लाइमोनफोरजों लोगोसे गामिनि गासैखौबो ससियेल डिस्टेन्सिंखौ मानिनानै सोलिनो थाखाय जोङो सांग्रांथि होदों। लोगोसे जों गासैबो रायजो राजाफोरखौनो खावलायनो सानोदि गासैबो गाव गावनि जिउनि बेसेनखौ साननानै जाहाथे नैबे गोब्राब कर'ना भाइरासजों गाग्लोबजानायखौ जाहाथे बिनिफ्राय रैखा मोननो थाखाय साफ्रोमबो जों गावखौनो बुजिलायनानै गाव गावनि बुजिलायनाय गेजेरजों जाहाथे बयबो ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै सोलियो, आं बेखौनो खावलायनो सानो।